हेल' एसपि ब्लगनि नायगिरि नोंथांमोन गोबाव समनि उनाव सानथाम सानब्रैसो जाबाय आं भिडिअ बेबायदि होआखैमोन एन्ड दिनै बिक्रम दैमारि आदाजों बेरायफानानै जोबोद गोजोननाय मोन्दों एन्ड भिथोरिया गामि ओनसोलनि थासारिफोरखौबो नुनो मोनबाय आरो आंजों लोगोसे आं नोंथांमोनखौबो बेरायफाहोनो होननानै सानदों दान्दिसे सम बिथांमोननि साननाय हनाय गासैखौबो नैबे भिडिअ दिनै कभार खालामनो थांगासिनो दं। Kalau piring kita bung, begini. Dah, गिबियावनो आङो बेखौनो बुंदों नंगौ हा मेथाइ खनना नोंसोरो भटखौ होआबा आंहा लकसान जागोन ना आं खनना होगोन दे दायो भटआ होनांगोन खिन्थु मिथिबाय दे जाबाय दे होमबालाय आं सर्ट बुंगोन ना आदा रेन्जआव बुंलांखाबाय दा आङो मोनसे खोथा नोंसोरनो मिथिनो नागिरदों आरो लोगोसेनो बिथाङा जोबोद मेलौदो मोनसे मेथाइ रोजाबलांदों काहिलिपारा एपिबिएननि केम्पआव जोंहा डियार नाब्ला सार बिथांखौहाय दोननाय बिथांनि हालोदा माबायदि दङ आरो बेसेबां खस्थ' सहायनानै दङ गोथाङैनो सासे गोथै बायदि मुंख्लं जानानै बिथाङा दिनै उदां जानो हायि आरो बयबो हास्थायदों बयबो लुगैदों बिथाङा उदां जानांगौमोन होननानै बेफोरनि बागै आरो दुखु फोरमायनानै बिथाङा रायजो राजाफोरनि खावलायनाय लेखा बिथाङा मेथाइखौ रोजाबनानै थाङो आरो जोबोद बयबो अनसायनायखौ नुनो मोनदों दिहिरा ब्लकनि आन्दारावहाय साफागुरि समस्ति गोलैयो खावसे आरो ओरै बरमा समस्तिबो गोलैयो एन्ड एमपि बिसायख'थियाव बिथांमोननि समस्तियानो जाहैबाय क'क्राझार एसटि लकसभा बेयाव गोलैयो आरो बिदिनो दाब दाब जायगा सिब्रुबारि ओरै दारागाव जोबोद नोंथांमोना दारागाव पिकनिक स्पटआव फैयो जानांगौ स' नै बेवहाय मोनसे सक दङ गरम सक ना मा होनो बेफोरबायदि एन्ड बेयावबो मोनसे रायजो राजाफोरजों पकेट केम्पेनिं बेबायदि सावरायनाय जालाङो जोबोद मोजाङै जालाङो आरो बयबो फैदों नायदों खोनासंदों दा रायजो राजाफ्रा निश्चय सिन्ता खालामगोन बिथांमोननि जि प्रमान आरो माइनुट्सफोराव मा दङ थारैनो दिनै प्रुफ जामारबाय नंखायना सैथो गोबाङानो दावदाव दंमोन एन्ड बे बिथांनो दैथायहरदों बे माइनुट्सखौहाय बिटिसि निफ्रायनो खुद बिथाङा आर्टिक खालामना दिहुननाय माखासे माइनुट्सफोर सोराङाव फैदों आं बेखौ नोंथांमोननोहाय क्लियार खालामनानै होनो नागिरदों आरो लोगोसेनो बेजों लोगोसे बिथाङा गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ दि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिटिसि क'क्राझारनि जितु स्कुल प्रभिन्सियलाइज जागोन ना जाया नैबेनि फारसेबो प्रमानै बिथाङा नैबे लेखाखौ गथायलांबावदों बेवहाय नैबे गोजा मार्क होनाय दङ नोंथांमोना नायो देयर इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल इन कानेक्शन विथ प्रभिन्सियलाइजेशन अफ 10 numbers of degree colleges under PTR बेखौ सोर हरदों बेखौ yours faithfully director of education Bodoland Territorial Council Cochrane dated the 13th March 2024 from Sri JP Brahma AS Director of Education Bodoland Territorial Council Cochrane to Bikram Dimari Village Nis Patala Post Office पश्चिम पाटाला डिस्ट्रिक्ट उदालगुरि बिटिआर आसाम स' बिथांनि रिक्वेस्ट मथे नैबेखौहाय बिथांनि जि माइनुट्स ओंखारदों बेखौ बिथांनो गथायहरनाय जादों स' रायजो राजा नोंथांमोना स्क्रिनाव नैखौ स्क्रिनशट खालामनानै मोजाङै डिटेल्सै नायफिननो हागोन एप्लिकेशना जाहैदोंमोन साबमिशन अफ इनफरमेशन आन्डार दि आरटिआइ एक्ट 2005 नि मथे बेल' नङा स्टेटनि फारसेबो नैबे माखासे प्रमाना फैदों स्टेटनि बे फारसे नैबे माबानिफ्राय फैदों हायार एजुकेशन डिपार्टमेन्ट दिसपुर गुवाहाटीनिफ्रायबो सफैदों जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटसिम बेवहाय मा होनदों साबजेक्टआव मेनसन खालामदों रिगार्डिं प्रभिन्सियलाइजेशन अफ 10 number of भेन्सार डिग्री कलेजेस आन्डार बिटिआर ओमफ्राय इयर लेटार नाम्बार बेबायदि नोंथांमोना नैबे येल्ल' जिथु मार्क होनाय बेखौ नायनो हागोन स्टेट गभर्नमेन्ट एनहेन्स एसअपिडि सापर्ट शुड नट बी लिंक टु प्रभिन्सियलाइजेशन बेफोरबायदि याव पइन्ट मोनथाम होनाय दङ 1 2 3 बेवहाय नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामबा नुजोबगोन आरो इयाव माने दङ एज सच इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेन्ट टु प्रभिन्सियलाइज
स' नैबेयावनो रोखा मेनसन खालामनाय दङ जि it is not possible for state government to provincialize the college. Also, I am to inform you that BTC can provincialize the colleges and all expenditure in this connection has to be borne by BTC from their own budget. बेफोरबायदि दा बे स्टेटनिफ्राय बे एप्रुभ जाबोआखै दा बेखौ BTC आसो बोरै खालामो बोरै खालामा बेबायदि खिन्थु स्टेटआ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खुनु रोखा बेबायदि बाथ्रा बुङाखै आरो प्रभिन्सियेलाइज जानायनि बाथ्राखौनो बुंखायाखै बेवहाय दानिया जितु एभिक्शननि बाथ्राखौहाय गागि दैदेनगिरि गोबां दैदेनगिरिफ्रा जितु जों खोनाबाय थादों निउज मिडिया पर्टेलनि गेजेरजों आरो लिडार्सफोरनि बिबुंथि होनाय अपोजिशनाव थानाय रुलिंआव थानाय बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों जे बे BPF दोलोनि फाव फान्दायनाय बा बिथांमोना बेखौहाय मोनथिखा हसिखा माने मोनसे प्रभक खालामनाय बायदि जाथाय मोनसे सोमजिहोनो थाखाय बा मोनसे टेन्स सिचुएसन क्रिएट खालामनो थाखाय बा गावसिनि फेभराव भटखौ लांनो थाखाय बेफोरबायदि माखासे एभिक्शननि जाथायखौहाय BPF आसो खालामहोदों होननानै बिथांमोना बुंदों आरो एभिक्शन खालामनाया बिटिआर सरकारनि खुनु आखाइ गैया होननानै बिथांमोना बुंनो नाजादों आरो बेलाफारसेथिं दायखौहाय सोरनिबा सायावहाय जाबसिननाय नागिरनायखौ नुनो मोन्दों स' नैबेनिबो माखासे माइनुट्सखौ नोंथांमोना स्क्रिनाव होना दोननि नोंथांमोना बेखौ फरायलांदो आं ससे फरायना होनि माइनुट्स अफ द मिटिं हेल्ड अन 12 June 2023 at 6 PM in the conference room of Honorable Chief Minister, Assam CM's block, first floor, Janata Bhavan, Dispur, regarding the implementation of Bodo Accord 2020. नै बेनि मुथे नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन क्ल'ज 7.2 रोखा फोरमायनाय दङ necessary measures should be taken to carry out regular eviction drives to make the government land encroachment free as per government norms होननानै बुंदों आरो बे मा होनदों बबेयावहाय BTR welfare of Bodoland and revenue and disaster management रायजोफोर स' नैबे रोखा जाबाय दिनै गासिबो फोरमानफोरा नोंथांमोननि सेराव दंसै दा डिसिसना नोंथांमोननि आंहा बेवहाय बुंनो गोनां खुनु बाथ्रा गैया नाथाय आंनि जि फोरमायनो गोनां फेक्ट मोनसे नागिरनाय फेक्ट दिनै फेक्टखौ दिनै नोंथांमोननि सेरावहाय लाबोना होबाय सैथोखौ दिनै सोराङाव नुजाथि होबाय आरो बेनि लेखा बिलाइ फोरमानखौहाय जि जायगायावहाय पकेट केम्पेनिं जालांदों बेवहाय रायजो राजाफोरनो गथायनानैबो गालांदों बिथाङा स' नोंथांमोना बेयावबो प्रमानखौ लाहैनो हागोन बा आंबो स्क्रिनाव होनानै दोनगोन आरो बेनि PDF लिंकखौबो आं नोंथांमोननो डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरो अलरेडि आं कमिउनिटि पोस्ट खालामनानै होबाय नैबेफोर लेखानि बागैहाय आरो बे RTI फाइल खालामनाय आरो बेखौ सोर गथायनाय सोर डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय बे गासिबो बेयाव मेनसन दंखायो स' रायजो राजा नोंथांमोन माबोरै दङ दासान्दि बैसागोफोराबो जोबस्रांबाय बिसायख'थियाबो जालांनोसै गाबोन समफोरनि उनावनो जोंनि BTCआव मोननै लकसभा बियावबोहाय स' बिदिबा मिजिंथिबाय बा आसा खालामबाय नोंथांमोना बयबो दिनैनि समावहाय गोनो गोथो जायालाबासिनो गावनि चइस मथे बा चइस अलरेडि खालामखाबायब्ला बर'निनो जै जाथोंसै होनानै मोजां मोनसे डिसिसन लानानैहाय भटखौ थुनानै गालांदो आरो जै जाहोफिनदो जोंनि जितु गोलाव सम माखासे जाफुङै खामानिफोर आद्राफोर थालांनाय बेफोरो जाहाथे जाफुंसार महर मोनथों आरो इयुनावहाय एसे मोजां BTCखौहाय मोजाङै मोजां सालायलांफिननो हाथों होननानै स' रायजो नोंथांमोन दिनैनि आपडेट्सफ्रा नैबेसेनोसै आरो नोंथांमोना अलरेडि आङो दिन्थिखाबाय बिथाङा मेथाइ रोजाबनाय आरो रायजो राजाफोरजों इन्टारेक्शन खालामनाय रायलायनाय सावरायलायनाय जोबोद सिम्पल एन्ड हाम्बल बिथाङा रायजो राजाफोरा जोबोद हांखुर बिथांखौहाय नायनो आरो नेनानै थायो एन्ड सम होस्लाबनो हायाखै बिथाङा जितु MP इलेक्शनावहाय गोबां गिदिर एरिया कभार खालामनो गोनां जायो आरो जायनि जाहोनाव बबेबा ओनसोलावहाय हाबस्लाबनो हायियावहाय बेनि थाखाय बिथाङा निमाहाबो बिबाय उननि समफोरावहाय लोगो मोनबाय थाबावगोन होननानै बिथाङा बुंथिलांदों जितु गोबां जायगा दंबावोमोन बबेबा ओनसोलफोरावहाय हाबैनो हायासै आरो बेनि थाखायनो बिथाङा निमाहा बिदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समफोराव ज'है लोगो मोनफिनलायगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बेबायदिनो गोख्रोङैहाय बिथाङा खामानि मावलांबाय थागोन
होननानैबो फोरमायदों। लोगोसेनो साबायखर बावनांगोन बिथांनि फारसे, बिथाङा कागजे कलमे सैथो बाथ्राफोरखौ सोराङाव रायजो राजाफोरनो जिहेतु भितोरिया खोथाफोरखौ जों बयबो मोनथिस्लाबा बा दैदेनगिरि नेताफोरा पलिटिक्सनि हावायाव गोबां खोथाखौ ओरैनो खुगाजों बुंलाङो, नाथाय बिथांनि बायदि प्रमान लानानैहाय बे खोथाफोरखौहाय सैथोयै बुंलांनो थाखाय रावहाबो साहस गैया। खिन्थु बिथाङा दिनै सैथोखौसो दिनै नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिनानै होदों। स' रायजो राजा नोंथांमोन लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।